लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि ब्लगावहाय बरायहरनाय थाबाय। नै जों दायो अबाव दंफैयो? नै मायाव दंफैयो जों? रुमाव दंफैयो। ओंखाम जाहैनो थांनो नागिरदों। नै बे स्कुलाव दंफैयो आरो जोङो ना रनसाइटाम एल पि स्कुल। नै ओंखाम जाहैनो नागिरदों। खोमसि नुयो। दायो थांगासिनो जों ओंखाम जानो। ओंखाम जाग्रा जायगायाव। टिउसनाव फै नामा? हाबलांसै जों एबार ओंखाम जानो। एसे थाथेजोबखायो लामाखौ सयथिबो। इयावनो जादों। मा बियो गेवलां हाइ स्कुल। ओंखाम जानो हाबफैबाय जों। मा जादोंहाय खेला? भलिबलजों काबादियावबो थिम जादों दा। काबादिनिबो जादों। बल खेला जागासिनो भलिबल। थांसै जों सेंग्राफ्रा मंगलियानि सेंग्राफोर फैदो जाहैसै। गोदाव सोराव ओंखाम जाग्राफ्रा जाग्राया नायलाय बेसे गुवार जाग्राखौ बेसे गुवार ने? इउटुबार औ फैना मा फैदों? मा जायगायाव फैदों? दे खिन्थाहरदो लाजि नाङा। दैमासा रायज्लायदो। आंलाय गावनि सानदों। आंनिसो साबसक्राइब खालामनानै होदो। डाइरेक्ट साबसक्राइब खालामनानै माने गोदान नटिफिकेसन थांनायनि नुनायनि। मा जायगायाव दंफैयो खिन्थाना होलाय। रनसाइटाम चिरां डिस्ट्रिक्टनि रनसाइटाम दे खिन्थाना हर। डिस्ट्रिक्टनि बासुगाव ओमफ्राय दखरा दालाय एबसुनि सिङाव थानाय रनसाइटामाव जोंनि चिरां डिस्ट्रिक्टनि कनफारेन्स जादों आरो। बिथाङा ओंखाम जानो हाबैबाय नालाय। ओंखाम जानो नेगासिनो ओंखामानो गैयानो। उखैजोबथारबायनो। आंखौ माबायदि नुदों नायलाय खर'खौल'। बिराद सान्दुं गोसायावसो जाहैयो। माबा गैया गोजौआवहाय। ओइ सिख्लाफोर ओइ सनिमा नाहरलाय नोंखौ आयना नायनोबा। बिथिं खोमसिसो नुयो नै। बिराद सान्दुं गोसानि बिदियाव ओंखाम जानांगौ नै गोलोम बोथोरनि हाथासुनियाव ओंखाम जमनानै जानाय। बस्था बिदि बस्थायाव दं जों।
जादों नै गन्थं गोदोलायनाय सान्दुं गोसायाव जिरायनांदों नै बेस्रा मा ओंख्रिलै दालि मा ओमफ्राय कबि लाब्रा ओमफ्राय बेदर गैया ए जादो फैदों नै जोंना ओंखामा नै रावना बेसेबां मानसि रागा जादों नै बेदर मोनिनि जानो केमेरा ओंखाम नै जोङो दा थान्दै मेलाव फैबाय जोंहा जोब्बाय जोंना मोजां नङा केन्डेल लाइटिंसो दंफैदों जोब्बाय आरो मोजांखौनो नुवा बोरैबा रख' रख' नुदों जोङो दायो अबाव थांगोन नों ब्लार खालामदों नामा नों ब्लार माने बिदि मोलेले नुदों नालाय केमेरायानो जोङो दायो डेलिगेट हलाव फैफिनबाय जुथाखौ दंनांगौबा सोबागौमोन
नै जोङो दायो मा होनो फ्लेग पस्टिंआव थांनो ओंखारबाय ओइ नाहरलाय नानि मास्क गाननाया नै मास्क गाननाया हाय नोंनि खरियाव थानानै हायनायखौ खोनागोन ना माथो देलायबाय एसे दिनै माबानि थाखाय दिनै गेवलां मेला रे नायनोसै र' दा बिदिब्ला आंजों लोगोसे नायलांबाय थादो ना माने आराम जाथारदों खिग्राया मायाव जानानै दंखायो सान्दुंखायसो आराम जादों खोमा थाबायगासिनो मास्क गानलायथारदों गावसा सेन्देला मोजां नालाय जि स्पिड आंना मैया सेन्देला जनानै होदों जों जि लासै लासैसो थाबायनांगौ रागायानो मा मोनखाथारबाय आं थाबायगासिनो जोङो मोनथ'वाखै स्टेजखौनो बिराद मोजां नालाय उल्थाबा मोजां नङा आरो दासो मोजां नुयो पस्टिंआ जागासिनो ओमफ्राय जोंहा मोनफैयासै नै थाबायनानै लेट जाबाय नों उदां अख्राङाव उरायबाय था नों बर' हारिखौ फंसे लाखिबाय था जोंनि ब्रेकफास्ट जाग्राफ्रा नै ब्रेकफास्ट दाउदै जाग्राफ्रा अयथासार मानसि फैनाय सानदुंनि सायाव आंहा मावफोरबायदि सान्दुं गोसो थाबाय मानसिफ्रा मावफोरजों स्कुलावसो दंफैयो जों गथ'नि मोसानायखौ एसे नायबाय ओमफ्राय जों गेवलां मेलायाव थांसै आंहा जुथा जुनायखाय थांनो हाला थाबायनो हाला बेखायनो थाङासै आं न'आवसो थांसै जोंहा गेवलां मेलखौ देखायनो हानाय नंला नोंसोरनो लोगोफोर थांसै आं नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन बाय बाय Bye bye. Lu mau sini mana dulu? Hai deh. Nani membawa. Ini mana Nani mana? Bye bye. Kita bor baca ini ya. Kan sampai juga. Hai lu dong kan tapi. Dong kan tapi yang gua gari apa ini nih. Nasi kan. थाबायलांनांसिगोन जोबबाय नै